हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे। सोनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै दिनैहाय न'आवनिनो दाउ मासे सिथारनानै जानोसैलाय। फिसाजो गिदिर फैनानै दंफैयोना, दाउ जाहोनोसै। जोगोनारजों दाउजों संसै दे लोगोफोर आंहा। ओमफ्रायहाय लोगोफोर नै आंना न'नि दाउ नालाय माथो होनबावनो आरो मैगं खादा फिसाजों मैगं खादासो ओंखारबावबायसो आरामनो मोदोम गेहेन दाउसा फिसा देरफुनायमोन। बिदि दाउआ गोथाव जाथारो। जानोसै जोंहा ललिपप दोनलायबाय नै आदैया, ललिपप विंस दोनलायबाय। बोथिनैयानो जाबावगोनसो दे, बुरजाथार। बानलु मस्ला देनाय होखाबाय। ओमफ्राय लोगोफोर नै आंना जालायबाय जोगोनार गोमोन। लकेल दाउजों जोगोनार गोमोनजों होनबाथाय जोबाबो सिथाबनो रोंलायलाया आङो। जानायानो ओरैबादि गोथाव मोनो। पानि डाल दिया, दै एसे होनानै रुइहोनानै उनावहाय आरो दै हरबावनोसै लोगोफोर। फाइनालि लोगोफोर आंना नै दाउजों जोगोनारजोंआ मोनबाय। ओमफ्राय आं बिदिनो एसे स्राय खालामदों, बेदरजों संनाय नालाय। आमथाबाथ' थाबथागुलायनो नागिरोहाय, आरो जोगोनाराबो एसे खम जादों। ओंखाम जानोसै लोगोफोर, ओंख्रि हायनोसै आङो। नै गुसु जानाय बेयाव हायनानै लानोसै। ओमफ्राय नै खर' मोनसे लाबाय। आदैया ओंखाम जानोसैलाय लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रिया जि गोथाव, बानलु थफा लाबाय नै, थानबाबो मोना मोनलायनो। थाइबें एसे हानानै लाबाय, गल लेबु, जोगोनारजों दाउजों लोगोफोर बरिया। kata tini kata sari juri maisuni juri jam jum gorai jum nanggel kata tarai jum आङो माबाखौबो बिदि मा होनो तेजपातखौबो बिदि होनानै जानो बिराद मोजां मोनो। ओमफ्राय दिनै रोंलायलायासै दे, जानाय लोंनायनि थाखायनो। आरो खामानियाबो ओरैबायदि हाखु दाखु, ओंखाम ओंख्रि लेट जादों। न'आव दाउ सिथारबाय नालाय आक्रमन होबाय दे सनाफोर। जानायखौ नायलांदोलाय नोंथांमोनहा, मादैनि जानायखौ। मिटालाव pumpkin and chicken. Local chicken guys.
스튜खौनो मोनजासनबाय आङो आल्ला दाउ स्टु हासाबथारला आङो टाइमा 보라 아주 고등파 न'आव दाउ फैबा गोसोबायदि मोनजायो ना लोगोफोर आरो दा दैज्लाङाव बिराद दाउ जायो आंना दाउआ बिराद बुरजा जाफिनदों ओमफ्राय ओरैबायदि टेनसन दाख्लैहाय मासे फिसाया एकदम रथ' देरखाथारबाय दै देरनानै सोरनाव थांखो बे खाथि खालायाव सोरनावबा थांना हर थाहैनानै दाउ फिसायानो गोमानानै फैजोबदों आरो मासेया लेंग्रा जालायबाय लेंग्रा जालायनो आरो होसोजादों खोमा जwgwnadजों सोरनावबा थाहैखो सयथा दाउसा फिसा थाबथायावनो मानैल' फैदोंमोन बे मानैयाबो आरो थांफिननानै अबाव गोमाखो गोमाबाय गैला दा बेसे देरबा आरो बांबावगौमोन लेबु बेगर नंनानै बारन होफिन जा बुरजा बेदर जाबाय आं आरो जाबाय जा बुरजा जाखाबाय आं बेदरखौ दिनै लकेल बेदर ओमफ्राय आंबो कफियावथारमोन आंना फिसाफ्रा दाउ लकेलखौ बारा जानो मोजां मोनो ब्रयलारखौसो गोथाव मोनो ब्रयलारखौ बांसिन जानो मोजां मोनो बिसोरो लकेलखौ बारा जाया माबा नाखौबा जाया देनां मालाय न'आव बारबासो मोनजायाबासो बर मोनगोन सालिफ्रा मामियासो बिदि आइयासो बिदि लायोमोन बिदि जायोमोन जागौमोन आं होनबाबो सिख्लायावलाय माखौ जायो माखौ जाया हाबा जानानै संसार जाबाथाय गासिबो जानाय साफिजोबो जानो गोसो जाहैजोबो जोंबो सिख्लायाव जायामोन ना फिसा होननायखौनो जायामोन आंथ' ना थुरि बालाबाथियाबो जायामोन आं मोनसे मुगैयोमोन बे अरबा ख्राब ख्राब बोरैबा मोनोना बेखौ बोरैबा मोनोमोन आं दा आरो बुरैना बेखौसो गोथावसिन मोनो दाउ खर'